आं मुस्रि थानेश्वर बसुमतारिया आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव आफा बोराइ बाथौनि मुङै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजिरनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। आं मुस्रि थानेश्वर बसुमतारिया आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव आफा बोराइ बाथौनि मुङै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजिरनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन।